मालाथो सोरांबावनांगौ जाखो दा दाबो उन्दुनो ओंखारा नामाब्रा उन्दुदो गाबागाव उन्दुनो हाया नामा नोंहा माथो नांजादों बे दाखाथि फैदों होननायखौ खोनायाखै नों लांबालाय मोजांसो आंखौ लांबानो जायो दाखाथिफोरा होमबाबो मोजां मोनगौ आङो नों मा होनो नोङो जाला माला लांजानो लुगैदों बे साला नै आसोला बाहेरायावसो जिरायहैबावनोसै जिरायबानो जाबाय लांजानो नङाबा आं हले सिखारलालै मोनथिबायना हारसिं गावगाव जिरायथां हारसिंनो जिरायहैगोन आरोलै आंहा माथो नांजादों नोंहालाय थां होनबालाय माथो मानसियानोथ' मानो उन्दुनो ओंखारा देनाय नों बेखायनोथ' जोंहा बाबा सनायानो फैला जानला मानला बुंनायखौसो थादो नोंहा बेयावनो सोराङा एफा सोलायबाय आरोना मानोथो सोलाया जानो देनाय बिदिबालाय आं फैनायनिफ्राय फैयानो साबसिन नङामोन होनबा सोरां मानोथो फैफिननो दावराव जाबाय थाया नोंलाय जुरियाय एफा हरावलाय मानोथो बाहेरायाव जिरायबाय थाखो आइ उन्दुनो ओंखारथ'वाखै दे आयै आङो ओमफ्राय बे खावसे फाग्लायालाय उन्दुबायना माथो मानसिखौ दोन नागारथाराहाय आङो र' सोराङा उन्दुबाय दे आयै र' होमबा गाबोन सोरांग्रोथोंसै मोनगोन बे बेथाया आंजों लोंनानै जानानै आखलफ्रानो थिग नंलाहाय आंनि फिसालानानो नै जुरियाय आबा सोरांनि थाखाय निमाहा बिबाय आङो एसेबां आखल गाज्रि जालांबायना बे गथ' सासेना दे आरो आयै उन्दुहैदो थां नोङो आं दसे जिरायनि बेयावनो नै जुरियाय बे आदा फाग्लाजों थांनांला आंजोंनो उन्दुहैनोसै फैदो दिनै गाबोन फुङाव जौगौहाय बे गथ'आ आंजों सोरां माथो बेलाय जिफोरालाय आच्छा बे गस्लाफोरा आरोना औ माथो जमा बहनजोबखो नोंलाय बे गस्लाफोरखौ नों सुनांगौ मायो एसेबां बुरजा गस्ला माथो होमबा नों सुवा नामा आंनि गस्लाखौ सोरां माथो नों आंखौ बेफोरबायदि गस्ला सुनो थिनफेराखैमोनलायो थिनफेराखैबालाय माथो जादों देनाय नोंनो सुनो होनो हाया नामा आं सुबा मालाय इमान बुरजा सुनांगौ जाहैबाय सोरां बाद दे मोजां फोराननानै गस्ला सुनानै फिसायनि गस्लाखौनो सुनो बायबालाय माथो जाबावनांगौ देनाय दे आरो ओमफ्राय कफि बिनाया लाबोबायमोन आङो मोजांनि खोथा होमबालाय दोनलांदो दा लोंगोन आं ओमफ्राय सोरां माथो मानसिया इमान सोलायनाय रखम मोनदोंलै आङो सोर आं नों नङा दे आरो बुहुदखौसो होनदों आङो नङाथ' आंलाय मानो सोलायनांगौ सोलायदोंथ' नोङो सोरां सोलायदों नोङो दे आरो होमबालाय सोलायदोंबालाय सोलायदोंसै नोंनि गोसो आरो हे साला सोरां बेफोरबायदिबा मानोथो लिंनाय नों आंखौ बेयाव फैनो आच्छा फिसायनाव फैयाबा सोरनाव थांनांगौ नोंलाय नोंजों माथो आंहा न' गैया नामा न'आव थागोन आरोलै आंहा बाद दे आरो नोंनि खोथा जुरि मिन्थिखादे आरो सोरां बांद्रायबा न'आव जोबलोद थांफिनगारगोनलै आङो ओमफ्राय आंहालाय मानोथो गाबनोलै आयौ सोरां बेफोरबायदिसो बुंबावनो हाबाय नोङो माथो होननांगौमोन ओमफ्राय बुजिखाबाय दे आरो आं सोरां गासैबो बुजिखाबाय आंफोरा माखौथ' बुजिलायखोबा ओमफ्राय मानसियालाय माथो एसे एसेयावनो गाबलाबायोलै दाना नोंलाय मा मोनथिनो दिनै सोरां आरो नोंबो सोरां आंखौ जि मायबा मायबि बुंसै नङा होनबा माथो बुंलायखो आंलाय माथो बुंलायखो बुंबाबो बुङाखैसो जाबावलायो नामा बा सोरां बा जाम्बिफ्रा बे नालाय दे आरो सोरां होनबालाय माथो जाखोबा एसे एसेखौनो दाय जालाबायो बोरो आं साबोन थिनाया बे लाबोनायखौ नुवाखै नोङो माथो बेबायदिनो खोथा मानिनांगौ आरोलै दोन सोरां नोंनि खोथाफोरा दे थाब दुगैदो माबेरनो दुगैगोनब्रा माथो सिन्था जाबाय थादों नोंहालाय नोंहालाय दुगैनांगौ आंहा दुगैनाङा जाहैबाय होमबालाय दुगैदो आरोलै नोंखौलाय सोरथो बारा होदोंखाय जानला मानला बुंबाय थाना दे आरो माबेर दुगै नालाय होमबा आं दुगैनाया माथो नांजाखो नोंहा आंहा जेलाखि दुगैखाङा दुगैनो गोसो नालाय दुगैदोब्रा नोंखौलाय सोरथो माथो नांजादों दुगैनाय मानि नोंजों नांलायनो गोसो गैया दे आरो आङो नोंनि खोथासै आरोना होमबा आंथ' जेबो बुंनो रोंला नोंजों रायलायबाय थायालै आङो दे आरो होमबालाय आंनो कफि बानायना दोनखादो दे जागोन दे दा दुगैखांनानै मोनलोंगोन आरो माथो बरिया आंनि हिन्जाव ओमफ्रायथ' थांनायनि सिगां थुखैलांबा मोजां जागौमोन नामा मैयानि निसायानो खाराखै नामालै नोंना दा खर'आव मानि दै लुफावनानैसो होगोन आङो नोंनो निसाखाब्रा माथो निसा खारनो आंनालाय दे माबे दुगै माथो खालामबावनो आरोना
आंखौ एसेबां बुरजा गस्ला सुनो थिनबाय नों सोरां इमान बुरजानो नायगोन दे आरो आं सोरां दे जागोन दे एसेबां गस्ला सुजानो लुगैदोंबालाय साय सुना होजोबगोन आङो बुजिबाय दे आरो आंबो सोरां आंनि जिउआनो बिदिजोंनो दिन थांसिगोन बायदि मोनबाय आङो मा जाबावनो आरो दिनै ओइ जुरि सोरांनि आखलखौथ' मा बुंबावनो दिनै मैया जे नोंखौ बेफोरबायदि बुंबाय जेबो नङा दे हारिनि माथो जानो बुंनायालाय आंनि फिसायानो बुंबायबालाय ओमफ्राय जुरि माथो सोरांखौ फंसेबो जेबो बुङाखै नोंलाय दिनै मानो बेखौ उल्था पुल्था बुंफिनाखै नोङो आरोथ' मानो बुजाया नों बेजों मानो बुजानांगौ बेजों नों मिथिखाया आरो इमि आंनावलाय मानो सानो सोरां बुनायालाय बिदिसो होनबावलायदों नोङो जुरि माथो ओरैनोबालाय बुलायनो हायो नोङो ओमफ्राय बे सोरांजों बुजाबाय नोङो सोरांजोंलाय मानो बुलायनांगौ दिनै इमि आंनि फिसाइसो दा माथो जानो आरो बुनायालाय मा खालामो बुयो ना मायो मा खालामो गोसो सोरांनि आरो दालायथ' नङा इमि आंथ' सांग्रेमायानो जाखाबाय नङा होमबा सोरांनोथ' गथ'बो होनो हाला बिमाबो जानो हाला जायो नामा बिदि जुरि जायो नामा सोराङा बेफोरबायदि बुंनामोनलै नोंखौ आं बिराद गाज्रि मोनदों सोरांखौ आरो खायसेनि जिउआव बेबायदि प्रब्लेमाथ' थाखायो नङा होनबा बेखौलाय सोराङा मानो बुजिया दिनै आरोथ' जानो हागौ ना समजों लोगोसे गासैबो थिग जागोन उनफोराव मानो बेफोरबायदि बुंनांगौ बेलाय आरोथ' नोंखौ बुबावासै ना सोराङा मैयाहाय हा ओंथ' बुवासै दे बाथो दे बेफोरखौ इमि आरोथ' नै जेखियानो जाया मानो आंनि जिउआथ' बेनो बे थाखासिगोन नङा होनबा बैसागुआबो सफैनोसै जोंहा बैसागुनि एसे प्लेनिं खालामनोसै नि सानैजों बैसागुनि थाखायथ' साननाया गोबाङैनो सानदोंमोन दिनै नाथाय दा गोसोआनो जाला माथो मालै बिलोगो सानैजों आंखौसो रायखोमालायबाय नामा रायखोमाबालाय मा माथो जानो नोंहालाय सोरां मा थगायसुलि बाजै लाजिथाराबो हिनजाव बुनानै गावखौनो गाव जि हिर' बायदि मोनथारबाय नामा नोङो हो मालै मेगन सादों नामा नोङो ना नोंबो बुजानोमोन आंजों नोंनालाय बुनायनि अनगा माथो दंबावो दिनै सोरां हो रागा जोंबा जौ लोंबा बुनायखौल'सो गोसोखाङो हो ओइसे थादो नोंनाथ' गोदोनिदायानो दंखायो बांद्राय देखायनाङा दे सोरां मिथिबाय बाद दे नोंजों रायलायबाय थायालै आङो आं आंनि हिनजावजों रायलायनांगौ गार मैयानिफोरखौबा गोसोआव दंना गैया मानसिया माथो मालायनिखौलाय माथो नांजादों नोंहा दाखुजों लुगैबाय आं मानसिखौनो माथोमोन सोरां ओमफ्रायो बाजैया डिस्टार्बलै ना मालाय रायलायनांगौ नोंहालाय एसेबां माथो खोथा दं आंजोंलाय रायलायनो आयै सना खोथायानो जोबो नामालै नोंजों रायलायनो माखौबा दे बुं मा खोथामोन ओमफ्राय रागा जोंबा आरोना बांसिन समायना नुयो नङा होमबा नोंखौ दिनैलाय जौ लोंहैया नामा ना लोगोफोरा लेंहराखै दाबो गोसोबालाय दायो न'आवनो लोंगोन ना सानजों नों आंखौ बायहेरायाव थांजानो बायबालाय न'आवनो लोंगोन आं माथो ओमफ्रायथ' सोरां आंखौलाय दिनै माबाफोर बुंबावनांगौ दङबा बुंखादो नोंनि सांग्रिमा हिनजावखौ मानसिखौसो दा खुदुं मारगौलां मा होन नोङो जानला मालानो माथो होमबालाय बेखौनो रागा जोंबाय थाबायना ओमफ्रायथ' गुड निउस खौबा थाबैनो मोनगोन नङा होमबा बिराद जानला मानला बुंग्रा जाथारबाय दे नों सोरां जेबो नङा दे आरो माथो जानो आब'आ दाबो सफैया दिनै आं नेगासिनो बेवहाय ओमफ्राय पार्कआवसो लिंहरबावो नामा आब'आबो थैद माबा सोरबा गोसो थोनायखौ लोगो हमफैनाय बायदि मोनलायबायलै आङो दे आब'आलाय माबे सफैथोंसै आं एसे बाजार खरसा खालामफैखादोंमोन नालाय बेखायनो नोंखौबो लिंहरखाबाय आङो आंथ' मिथिबायना आब' आइयाबो नोंखौ रायखांबाय थायो दिनै नों फैनायनिफ्रायनो ओमफ्राय नों मालाथो फैफिनगोन न'आ दिनै थांगोन दे आगै थांगोन माथो सिन्था जाबाय थादों नोंसोरलाय ओमफ्रायहाथ' जों बिराद हेपि मोनथिबायना आब' नोंसोर गुमैजों फैफिनबाय आइयाबो बिराद खुसिखा नंगौना दे आरो नोंसोर खुसिबालाय आंबो खुसि ओमफ्रायथ' आं नोंखौ फैगोन ना फैलासो सानबायमोन गावहा लेट जाबायना एसे लेट जाबाय आङो दे जेबो नंला दाबो सफैबायथ' बाब्रे जा गोबाव जाबायमोन माथो बेयाव फैया माथो सोरां खुमिनि आवाज बायदिसो खोनाबाय आङो आंबो बहुत गोबाव जाबायमोनथ' माया सोरां बेयाव सानैजों बिदिबा मा सोराङा मायाखौसो लोगो हमफैदों बेयाव सोरां गुमैया बेलेग सिख्लाजों
बेबो पार्कआव आयौ आब' जुलि ओइ जोंहा थांनानै लागावहैनोसै नामालै आब' सानैजों मा मोनफैदों बिसोरलाय बेयावलाय बेबो मालाय सिख्लाजों जानो मानोबा फैदों गोसोआनो मोजां मोनखाबाय माथो बेयाव फैना ओं आरोथ' बेरायबावाखै जों दाबो ना बेनोथ' आरोलै मालाबा सम फैनांगौ ना सोरां बै थिंजायसो जिरायनो मोजांमोन नामाथाय जलियालै जेरैबो जिरायनो मोनबानो जाबाय नङा होमबा औ बेनोथ' थोनाय जोंहा बैथिंजाय थांसै आरोथ' न'आव थाबाय थानानै फाग्लासो जासिगोन आं फाग्ला जाबायबायो नामा सोरबा जानला मानला बुंखायो दा नोंबो माथो खालामबावनोब्रा ओमफ्राय माथो बिदि बेरायनो फैबा सान्थि मोनबाय आरोना जायखिजाया एसे टेनसनफोरा फ्रि जायो आरोलै दे आरोथ' बांद्राय टेनसन थाबाय थाखानाङाबो मानसिया दे जोंहा बैथिंजायनो थांसै थ'दा होमबा थांसै गुमैयानोसो बे सोर सिख्लाजों थाबाय थादों बियो आरोथ' सिख्ला मानसिजों बेफोरबायदि पार्कआव फैनाय मानिथ' मा जाखो आब' बियो होमबा र'लै आब' थांनानै सोंनो थांसै आङो नाङा जुलि मानो आब' नोंबो थांनानै रायहैना थ' सानैजों थांनानै रायहैनि गुमैखौ नोंजों फैयाखै बियो आरो गुबुन सिख्लाजों मानो बेफोरबायदि फैनो मोननांगौ बियो दे आरो जुलि थाथों माथो जाखो दिनै आब' नों होनैयाबा आं थांनानै नोंसोर सानैखौबो नाङालै जुलि नाङा मानो होनैनांगौ नाङा आब' मानो जायगा दाबसेयावनो थाबाय थानो बायोलै आङो ने थ' बैथिंजाय रायलायनोसै जोंहा दे सोराङा मायाजों बेयाव आब' मा नों बे हिन्जावखौ सिनायखायो नामा सिनायोबो होनजायो सिनायाबो होनजायो माथो होनबावनो आरो आब' मानो गुमैखौ जेबो होनैयाखै नोङो खाथियाव थानानैबो नोंथ' गुमैखौ बेलेग सिख्लाजों नुथारबायना आंनिबाथ' थांनानै खाथियाव सोंहैथारगौमोन आङो मा खालामफैदों बियो बेवहाय मा मोननो जुलि सोंनानैलाय मा मोननो दिनै आं जाबाय सांग्रिमा नङा होनबा आगै आब' बेफोरबायदि राव नोंनि खुगानिफ्राय दालायथ' नङा आगै दिनै आं सांग्रिमायानोथ' जाबायना दायो थाथों दे आरो सोराङा जायजों खिथाया आब' नों गुमैमोनाव खुसियैथ' दङ ना माथो आरो न'आव थांनानै मिन्थिबायना जुलि आइनो जेबो दा बुङै जेबो बुंनोबो नाङा जेबो खिन्थानोबो नाङा मिन्थिबाय नाथाय आब' साननानै ला जेबो नुवाखै होननानै जेबो मिथियाखै जेबो नुवाखै मिन्थिबाय बे बाथ्राखौ जोंनिसिमल' लाखि ओइ आब' गुमैया मा माबाफोर बुंदों नामा नोंखौ मिथिया दे आरो आगै माबा जालांखो नों गुमैया दसेनो मोजां दसेनो गाज्रि दिनै आरोथ' आं जाहैबाय सांग्रिमा नङा होनबा जानांगौ बिनि थाखायबो आब' मा होनदों नों बेफोरखौ जानांगौ सोराङा आंजों थानो बाबाय खोमालै आगै माब्लाबा समाव सोरांनिफ्राय ओरैबायदि गोजानाव थांसैसो आङो मिथिबायना न'आव फैफिनदो होमबा आब' सोराङा थांनो थिनोबा थांगोन दे आरो आङो आरोथ' आगै मिथिबायना आइया आंखौ सोंबाना आंखौ माबोरै दं होननानै बुंबा बिराद मोजाङैनो दं होननानै बुं दे आं थगायनो हानाय नङालै आब' दे जाम्बि मानो थगायनाय जाखो दिनै दालायथ' आं खुसियैनो दंखायोना माथो आरो जानो मोनदों थानो जायगा होदों सोराङा नङा होनबा आरोथ' आंखौ लाबोफिनदों माथो नांबावगौ आरोलाय दालायथ' खुसि गैया नङा होनबा बास आंसो जेबो होफिननो हायाना सोरांनो सांग्रिमाथि जाबायना आं आगै मा सांग्रिमा आब' दिनै सोर बुंखो नोंखौ बेफोरबायदिनो सोर बुंनो आरोलाय आगै जायखौ माब्लाबाबो सानाखैमोन बेनोथ' बुंबाय आंखौ माने गुमैया आब' नोंथ' फैनोनो बुंखायाखैमोन माथो गावसो गुमैया लिंबाय थायो आरो दायो लाबोनानै नोंखौ बेफोरबायदि बुंदों बियो नंगौ नालाय बुंजाखागोनथ' आगै जायो नामा आब' आरोथ' जेबो बुंनो गोसो गैला आं आगै सोरांखौबो आब' थ' आंजोंनो दिनै न'आव थांफिनदिनि जोंहा थागोन ना आइ नों आं जोंहा थागोन ना साथामजों आरोथ' नांगौबा जोंहा सानैजों जब मावगोन ना आइखौ जोंहा सानैजों नायगोन माथो जानो दिनै नांलाया गुमैनि मदद गुमैयानो बेफोरबायदिबा नाङा आब' नाङा दे आरो आगै उनाव रायलायनोसै दा नों न'आव थांथ'दो आरो आं आइनो एसे फैसा हरनोसो होनना फैखादोंमोन ना नों गुमैनि नङा फैसाया
आं एसे दोनथुमनायखासोमोन बेखौनो लानानै थांदो आगै आरोथ' नोंसोरनोबो मानो नांगौ मानो नाङा जायोना लांफाखादो दिनै जों बेयाव फैयामोनबाथ' नुनायानो नंलामोन माथो आब' गुमैयादि मालाय हिनजावजों बेफोरबायदि बेरायदों दे जाबाय आगै माथो खालामनो मालाय बेरायनायखौलाय नोंथ' आंनि आब' नंगौना नङा देनाय आंनि आब' सोरिया एसेबां दुरबल नङाथ' मिथिला दे आरो आं आब' नोंखौ मानोबा एसेबां सोलायनाय नुबाय आङो बाथो दे आगै बाथो दे बेफोरखौ मालाबा रायलायनोसै मोजाङैनो दे आरो नङाबा नों फैबानो जाबाय जोंनियाव आइखौ मोजाङै जोथोन लाखिदे आगै आं थांगोन र' मालाबा